और एलान सिंह हनी कक सान कोनो प्रश्न सिफाया जे उ सानाय रक बरक नंखे आं लिडार हुयाता बरक लिडार आं सगिया हायसै जतनो लामसोगो सिनि थिनां कक बरक न्यूज एंटरटेनमेंट चैनल नि मांफ्लिगनो नागितोनाय ताखुकतै बुखुक संनो जों तिनि फाइसा फैजाक 29 कृष्णपुर मंडलनि जनजाति मोर्चा नि तांगफां एवा लिडार ब्रह्मगोनां सार गोविंद हरि जमातियानि थानिगो जों गोबांमा सोमोंनो तिगै जों तिनि वनथानिगो फाइगि सफायखा सारनो फैलानो लामसोगो सिनि थिनां न्यूज एंटरटेनमेंट कक बरक चैनल जों फाइमानि तिनि ससियल मीडिया रगो गोबांमा कक कासागि दंगो अ कक कासामानो तिगिनो जों तिनि जों सोंमों नतैगै जों ताबक निनि थानिगो फाइजाक सोंमों बमो हमाके जे मिया डिक्लेरेशन रमानि बीजेपी नि बखाक्तै सालकाबाबाय आसनो जे कैंडिडेट रमानि महारानी कृति देवी सिंह देबबर्मा बनि मंगतै जे लिस्ट नखामानि अ लिस्ट नखागै गोबांमा ससियल मीडिया रगो कक कासालायजाक ताबक बाहे कासा हमाके तिप्रामो थानिंगै कैंडिडेट तिप्रा हास्टेव बातै बरकरि खादे मु हायरखे कक कासलाय दं अ कक रनतैगै नों बाहाय कक सानाय सा अच्छा इनके पहिला खुलुमखा जत त्रिपुरा हास्टेनि लुकरकनो तै सिनि थिनांनि चैनल नबु हामबाया फारो अ कके हाय आबो आंबो नुखा मियागो ससियल मीडिया गो बा गोबांमा चैनल न्यूज रगो नुखा जे सिनि पूर्व त्रिपुरा आसनो जे बीजेपी नि ngै कैंडिडेट डिक्लेयार खाइजाक मानि आबो ताबो गोबांमा त्रिपुरा मथानि ngै कैंडिडेट साख्लाय जाखा बा सिनि बुबागरानि कीर्ति देवी सिंह छत्तीसगढ़नि हनै प्रचार ngै दंगो आबो त्रिपुरा मथानि सिलेक्टर फांथों गाज जेकुनु बीजेपी नि सिलेक्टर फांथों आबो ताबो बीजेपी नि कैंडिडेट मा बीजेपी नि सिंबल बाय ताबो बो कैंडिडेट ngै ताबो फाइ दंगो nge आंबो खाताबो ससियल मीडिया गो जे भाइराल अंजाक उफ्ला काफ्ला सालायमानि जे कैंडिडेट नतैगै nge sini para rogo ba sini amsoi rogo ba sini कृष्णपुर पूरा एरिया गो जतो जागो किसा उफ्ला काफ्ला ngै दंगो sini एरिया गो बहायनो इनके गोबां मानो कल खाइसनाय बुतंगो मथारनि बिसिंगो बहायनो नेटारनि बिसिंगो इनके कखे महाय जों बहायनो जखनते बीजेपी बाय त्रिपुरा मथे एलायन्स मानि परै मथारक तो बीजेपी नो डिमांड खाइखाना हाई कमनो बा कुसु हाई लेवलो गे डिमांड खाइमानि बिसिंगो कैंडिडेट निबाङै बा त्रिपुरा मथानि लीडर नि बिसिंगो नो कैंडिडेट मांनाय आबायखे डिमांड ओंखाना इनके बीजेपी रो बाबो गसैना खाना समबना गसैगै तले आबो कैंडिडेट डिक्लेयारंगो गे जोंवान सकमानि त्रिपुरा मथानि बिसिंगो बा बीजेपी नि सिंबल बाय बुटबा साफानो बा बाताय फानो आबो आंवान सकमानि इनके बुबागरा फानो उंनाय जेखफान बुबागरा फानो उंनाय कैंडिडेट हनै आंबो वान सगै दंगो गे बुबागरा जदि इंगिया हंखे ताबो बर्तमान त्रिपुरा मथाबो प्रेसिडेंट ngै तंनाय सिनि बरमगोनां बिकेरांखल बा एक्स मिनिस्टार सिनि सार मेबार कुमार जमातिया बा एक्स एमएलए राजेश्वर देबबर्मा बा एडवोकेट एंथनी देबबर्मा माहाय गोबां बर त्रिपुरा मथानि लीडर नि बिसिंगो गोबां लीडर दंगो चुकजा गोबां दंगो माहाय त्रिपुरा मथानि लीडर बिसिंगो गे उ चुकजाक नि बिसिंगो बर तो एसटी ब्ले गे एसटी नि बिसिंगो उंनाय गे ताबो गोबां पाब्लिक तो प्रश्न खाइ दंगो ताबो महारानी कृति सिंह देवी बतो एसटी या बायरेनि हायरहि सालायतया देबा गर बिसिंगो ईएम ताबो रविंद्र देबबर्मा ईएम बबो गोबां ससियल मीडिया भाइराल अंजाक दंगो बाबो लेक्चार मानि सिनि एसटी ब्रै रक अयनो दफाबाय कायजगै थांखांखे बनो एसटी सार्टिफिकेट बातिल खायनाय हनै भाइराल अंजाक बा गोबां जागो लेक्चार मानि गो उ बनि लेक्चार बाय ताबो नि जे कैंडिडेट आबो किसा मिलि फाय आंगै दंखा माने पार्टी रनि जे मकलो बहायता मकलता गे ताबो बनि त्रिपुरा मथानि लीडर नि बिसिंगो सि आबो हाय कक सागै दंगो हंखे ताबो बसि ताबो कैंडिडेट गे आबले जों गसेगै नामाया बा हाय सग रहि त्रिपुरा मथानि बिसिंगो ngै दंखाना हनै आं मा खाखा हाय मंगे तले ससियल मीडिया गो भाइराल ngै दंगो
গিজা কিছু সোশ্যাল মিডিয়া को যে ভাইরাল মানে আবো চিনি বিজেপি তরফ থেকে তো চিনি তো কোনো প্রবলেম করে ইনকে আবরনি বিসিঙ্গ ওंखार हानाय जों मा खाखागो इनके ताबक तो फानो आनि कके हायसि जों ताबक आनि व्यक्तिगत बाहायनो किन्तु बुबाग्रा अंके तो आंताइबो हामजा खामा हायसि आं बाहायनो बुबाग्रा कैंडिडेट जदि सि लोकसभा पूर्व लोकसभा आसनाव जदि बुबाग्रा बो निजे सभा साखांके आं गताइबो हामजा खामो आंबो खाथुं खामो इनके ताबक बायरेगो जा किसु छत्तीसगढ़ सि दङ होनै आं खानागो इनके छत्तीसगढ़ दङ इनके तो त्रिपुरा बाय जे कागमानि तो अनेक दगै थांखाबले इनके दगै थांखांके त्रिपुरानि जा किसु निनि काहाम याबा जेकुनु तिनि बुकुंबारानि जे तमुंसामु आबो काहांके सासक माइया बा गोबां मानसिनि जे हापुं हाथाय रगो बा सिनि एसटिनि बिसिं बाहायखे दं आबो काहांके क्लियर कि सिसक गया इनके बुबाग्रा तो मोटामुटी साइमानखा इनके बुबाग्रा इनके ततैबो काहामु खामो इनके बाहायखे जों वान सुइ दं माने इनके ससियेल मिडिया रगो जे नुगमानि बटवाइसा इलेक्शन बाटायजाक बा बासाजाक गौर जगह से सोशल मीडिया को नुमान मोटे हिंके 459 बुटा बुट माजाकबो हिंके परसेंट हिंके 0.19% हिंके बासा माने आबो बदल हिंके तो इंडिपेंडेंस बा निदल बाय के बासा खाना समना हिंके बनि क्वालिफिकेशन जे सोशल मीडिया को नुकजाक माने हिंके 10 पास हिंके बनो तिगि दे लुकरक बा बाक्सा बुसु कन्फ्यूज गई बा बनो कैंडिडेट खांके बा बाहाय उनो बाहायरक खेदे गई किसा उंगै तंखाबो तो साइमालि आंबो बाहायखे मावान सगो हिंके हाइन बांगै ताबक जे बसकांगो बा बनो रया गई बा बुबाग्रा फानो बासा खांके बा सिनि एक्स मिनिस्टार सामेबार फानो बासा खा बा सार बिजरांखल बा एन्टनी बाहायरक वांमा तंगो गे बरक जदि बासा खांके तैसे खामो हायरके वान सग ना बासा पाब्लिक रक गानी व्यक्तिगत अंके आंखे के बनो सितारोदो बुबाग्रा बासाके सिताजो हायसा आंखे बहायता हिंगा हाइन बांगै जदि बीजेपी नि तरफ थेके तो कैंडिडेट तो अंगलिया फानो जों जा किसु अर तो बुबाग्रा तो डिमांड खायगा सिनि तिप्रा मथानि बरक न बासारोदि बा सिंबल नि कोनो मेटारिया बा सिंबल नि कोनो प्रॉब्लेम या हनै बुबाग्रा तो साय देबा हिंगा हाइन बांगै बहायके बासा खाना हिंगा आंते कायसे अर सागानि मुसोगो जे सिंबल नि कोनो प्रॉब्लेम या हिन बुबाग्रा तो साय देबा गातावां कायसा मैतो माखा आं आफरो आईपीएफटी गो तंगो आईपीएफटी गो तंगो हिंगा आं जखनते आईपीएफटी गो तंफानो आफरो तो मथाबाय आईपीएफटी किसा प्रॉब्लेम लाय तंखा हिंगा आं उ जरागो जाहाते सेंट्रल बीजेपी सरकार ngै तंगो गे बीजेपी सरकार ngै तंहांखे बीजेपी त्रिपुरा हास्टेगो रनाय रया आबो तो सेंट्रल गवर्नमेंट इच्छा बा बरक रयफामानो बरन इच्छा गाफ्रां सामेबारनो सामानि दं आफरो नायदि सार सिनि एसटी लिडारक टप लिडार पांमा दंगो निनि जेमन सार बिजरांखल निनि ताबक सिनि बुबाग्रा फाहुंखा बा सिनि एक्स मिनिस्टार सिनि ताबक बर्तमान चेयरमैन एडिसिनि सिनि जगदीश बरंगां जगदीश देव बर्मा बा ताबक बर्तमान मिनिस्टार निनि अनिमेश देव बर्मा बरन गानां एबा ताक सिनि अबो बिश्वकेतु देव बर्मा एबा हाय टप लिडारक बा सीपीएम निफा तंखा ताबक जेमन जितेंद्र चौधरी बा गोबां मथया देबा जत एसटी लिडारक एक लायगै जदि सेंट्रल लिडार बाय कक सालायखांखे बा सेंट्रल लिडार बटे सेंट्रल बीजेपी कट निनि अमित शाह बा निनि नरेंद्र मोदी बा बहाय गोबां सिनि टप अब तया देबा गोबां ओ बीजेपी नि टप लिडार कट तया देबा बीजेपी नि प्रेसिडेंट जेपी नाडा बहाय जदि सालायगै जों जत बीजेपी सि फाइसिनाय बीजेपी फाइगै जोंनो सिनि तिप्रासानि हामख्राय बा निनि त्रिपालेन फांखा ग्रेटर त्रिपालेन फांखा बा जेकुनु निनि टीटीसी फांखा बा टीटीसी नि बादै ताबक जे बुआग्रा एग्रीमेंट माने बा ताबक जे अर तंया देबा जा किसु तमातमानो तै एग्रीमेंट खा आबो तो तंगो गे उ जे डिमांड आबनो जोंनो इमिडिएटलि जोंनो रयरदि जों जत बीजेपी सि थांपाइसिना हिंके आले आन वान सबानके खाना सनिफासि उ डिमांड मागानि आशा तंजागा हायसि जत फाइखांगे बीजेपी गो ताऊ जे बुबाग्रा सामानि मटे हिंके बुबाग्रा तो मागानि कौखि साया देबा माने सिनि डिमांड मागानि बांगै हिंके जों जेफा पार्टी फानो खायनि साया देबा गाहाय बांग उ ककनो आं वाइसा सिनि सारमेबानो सामानि दं बहायता माने जत बीजेपी थांपाइखांके जों उ डिमांड जों दायथिसि माननाय बहायता
Inke tabok election bus kang song mari ni je tak to phaijak nung tongkha. Inke o chong mari go BJP bai engui contest khaimanai bo party to thok. Mane BJP bai je fight khaimanai bo sobano nung nuk to thok. CPM de ngai na Congress de ngai ba sabang nai. Tabok to BJP to mothabai elansi aphano BJP to 100% guarantee roisi roito. Je kaphano Lok Sabha election abo power to isa phainai. Inge tabok Tripura haste go bahina duita seat nini Poschim Tripura Purbo Tripura abo to confirm. Inge o jago nini BJP ni ingei opposition leader ba birudi ingei tabok party tongnai Tripura motha. Inge Tripura motha bai tabok BJP to already alliance singi tong hangke to o jago BJP bai fight khaimanai political angkene snukjak liya keskari haisi fight khaimanai snukliya haisi Mane guarantee pa inga already si pass haisi inga haini bangai angke haibano sar rajniti go to tumang samaya hai bile hai humpano bahai nai boto sasongmaya ungmano tabok tino saisingo je kok salai mane social media go je viral ngai tongmane ba Tripura mothani bisingo ba BJP nor koyekjon pha tongmano inge tabok o sujugo nini CPN Congress ba nini ba onyo tabok nini ancholik dol sikon tongo dabo bortoman tabok INPT hi tongphige ba nini TSP hi tongphige ba borphano ek laimano tabok ek lagi ngkhangke tekisa de phangi thane abo to saimeya haifano ek ngphano abo BJP no mesengani asuk khomota nohoria bohaita mesemangani khomota nohoria ngi tungu bohaita kisa kok to mamani Poschim Tripura go to BJP nengi candidate dokha Congress ni beroi peka kintu ba tabok ja Congress salka babai ba purbo asono tabok ja candidate declare yakho angke oro kisa kok to mamano CPM by Congress miligi borok tani go Lok Sabha go batai nai Poschim Tripura go hongkeblen Congress ning batanai te purbo asono hongkeblen borok CPM ningi candidate donai omonole nang busuk diratoi siho ba monotegi bahai kok sanai abono tei to ang basuk clear tong ya haifano omohai nangani chance tongui tongono borok thangnai je election 2023 Bidhan Sabha go to already borok CPN Congress miligoi ni borok to bataikha inge nini by election Donpur bate kaisa Boxnagar oro borok batailekha oro boto haingnai abo confirm inge o jaga to CPN ni bisingo abo CPN Congress ni ST ni bisingo to asa qualified candidate chino hoya bo haingi tongo tan ani byaktigoto ni mane inge oro tongo ba Jitendra Chaudhary ex minister ba bo MP bi ngi thangkha abo bofan ngai mano inge moto yang ya motamoti qualified ni bo haina solege asa go to ngia kintu boni bade inge tei no hor yang ngi tongota inge bofan ngai mano haifano asuk factor khaigei BJP bai lorai khaigani asuk khomotale nohoriya bo haita inge tak TSP bai te IMPT nang te sing samani borok ni to tak phun borok tongkhona inge borok jodi Congress digi rogo tu thangno tagni abogo naigei abahawa naigei borok BJP de phaito thok na Congress CPM digi de thangto thok biang digi borok support phaito thok borok to tabok je bubagre ekor khaimano tei to borok tok sajaya tabok kwangma social media go sungbu nugui tongo viral ngai tongo tangni ni TSP bodolpha hundi INPD bodolpha hundi ba kwangma nini tabok sini ogur boroni bodol tipraha ba kwangma borok ba hai bodol borok to against ngai tong tabok je bubagre ekor khaimano tei agreement ungmano tei inke borok to national party bai sita gadal di sagai tongma ba abo Saimia political to bahai ngai thang haifano ani mote hengke jodi si borok buino bole sago borok ko thagi kage to borni bu bolung nai haisi gani mote hengke jodi si nungbini bangai kok sakangke nije samkhai phulukdi ba koi bai tagadaldi koi national party bai tagadaldi nirok sini phano egng lagi batai phulukdi haisi haifano ang koigani musugo jodi si omaike kok saitongmani sai ba national party bai ta thana hai thangni borok to agreement tei saiteng deba
इंगे हाइफानो आं सागेन मुसुक माने इंखे बरक नो बाहायनो उ बदल नो बाहायनो निरक जतनो बिजेपि नो सापर्ट खाइगै जदि जत एक खाइगै फा खाइगै जत चिनि बुंबार एक खाइगै तमा बिजेपि जनजाति तंनाय तमा तिप्रा मथा तंनाय तमा आईपीएफ ति तंनाय जत एक लाइगै जा किसु किसु चिनि डिमान्ड ताबो जे मागानि तंमानि बिजेपि रक जे गसै तंमानि आबो तो कन्फार्म नाय मानाय इंगे जदि सि ताबक जों वक सिगा थांथेनिगो जदि मुसिफा माके तो मुसिफा कक माना गरनाय ब्ले आबो जेगफा वक नो मा कोने उ कगिया ब्ले मुसिफा कक माना गरनाय इंगे जा किसु बिजेपि रनाय हे जे गसै तंमानि आबो फासों नायना लागराता इंगे अलरेडी विधानसभा बिल पास खाइजा दिनै टीटीसी रनाय त्रिपुरा टेरिटरियल काउन्सिल आबो तो कन्फार्म नाय आबो तो चिनि बिजेपि जनजाति रक जों वान सही दङ आबो मथाबा एग्रीमेंट ओंथों इयाथों आबो कन्फार्म जेगफानो नाय आबो माननाय अलरेडी सि खलाइजाक दङ अलरेडी सि खलाइजाक डिमान्ड खलाइजाक इंगे बिजेपि अलरेडी रनाय होनै गसेजाक इंगे विधानसभा गनो बिल पास होयै थांजा आबो जेगफा सिंसिनो जे बरक एकड सयर लाइ माने अलरेडी सिनरनि खलाइजाक दङ खलाइजाक अलरेडी थुं खबजानाय आरो हायसि इंगे एप्लाइ खाइजा इंगे अलरेडी सि बक क्लाइसा सिंगि दं खामागानि इंगे जतो ताबो और थानसं तेस क्लाइखौ तिनि खानासि मासिनो जदि जतो एक गांगे ते गाइसा सार उसगांगो तुलासिको जागागो जे बुलाइमों आबो तो सराय सरायनो नुजाखा ससियेल मिडिया गो तिप्रा मथा बाय बीजेपी बुलाय इंखनि रक एलान्स इंगै थांजां खांखे ताबुद्रा बुलाय तलाय इंगै तंख अंखे निरनि चंमारि जरागोबो हायदे इंगै दं न थालाय मेया इंगै बाहायन तो थ निनि मतेव अच्छा बुलाय तगलाय बुलाय माने जिनिस तो हाया अब तो जतन साइमानो जत त्रिपुरा हास्टेनि जत लुकुरक जत लिडारक साइमानो बुलाय माने जिनिस हलाय माने जिनिस अब होसे हामिया किन्तु जनजातिनि बिसिंग सिनि बिजेपिनि बिसिं जनजातिनि बिसिंगले आं जे बिजेपि को थाङै दगै माने बुलाय तगलाय बा बयनो बुदि तगदि हाय जिनिसले आंले नुगिया जे आं थाङै दगै माने ता इंगे ताबक जे नुक माने मते हिंखे जे ताव आंचलिक बदल आं आगे आंचलिक खाइफाइजाक इंगे ताबक बर्तमान ताबक त्रिपुरा मथानो मा सासिना एलायन्स फानो त्रिपुरा मथागो हिंखे ताबक जे नुक माने जेकुनु व्यक्ति आबो आंबो बारानो कयानि मुसुगु बा टेक्सा नजरगानि रथुंहि पारानि सबसे बरक हाया थाकफुकजाक कायसा जेकुनु एकजन फंखाटा माने पारानि बरक हाया थाकफुकजाक सिकफांखा बा दागाइफांखा बा ताबक बर्तमान देनराय चाइतुनाय स्राइरक बा बहाय क्वांमा टंगे देबा आवफांथों उ त्रिपुरा मथानि इंगै कक सागांखे बंखेल बरक हासिं थां हावताबो बके बनंगे बिजतो बरक हासिंसनाय नायनायदि ससियेल मिडिया गो बहायनो ब जदि कक साखांखे बनि कमेन्ट परायनायदि बंखे जतनो बनके हामबायसिर वासिनाय जेसं बरक हाया फां दंथों किन्तु बा ते अन्य बदल बा ताव बिजेपि बदल फांखा बा ते अन्य बदल ताबक जे नुकजागि तमानिता आबके खबै गथना नों जेसं पारानि सिजां नुकजाक बरक बा जारा सिगितो बरक फांथों बा जेकुनु बरक माने जानाय बरक फानथों जदि कक काहा साखांखे बा त्रिपुरानि मथा जे नि बरक बा माहाय कक साहि जदि साखांखे उ तलागो नों परायनायसिदि आबके मुसुक सै वक तक बहाय कमेन्ट फाइसिनाय इंखे बनन जों मा सालायो पारारगो बहायनो एलकारगो ताबक जे नुकजागि दंमानि त्रिपुरा मथागो जेसं बरक गुन्दा थाकसुकजाकफोनो त्रिपुरा मथानि बाङै कक साखांखे बके बरक काहाफो बायखे नुकजागि दंगता निबन बाङै आंबो बागारानो कयगानि मुसुगु बहायरगनो किसा नजरगै बा सिनि बुलाय तगलाय इंलाय मारनो आबो मथाखांखे बागब्राहि काहाम नाय हायफानो आं वान सकमानि इंखे ताबक सिनि बिजेपि रक तो जनजाति रक तो ताबक थानसाङै थांखा एलायन्सङै थांखा इंगे एलायन्सङै थांखे तो रक बुलाय तगलाय इंगानि तो कुनु प्रश्न सिफाया इंगे जनजाति सिनि बिजेपि तो बुलाय तो तगलाय आगे फानो हायफानो भरम मुनि सबले नों जदि सि बनो बगान हि फाइलांखले नोंबो किसाले प्रोटेक्शननि बाङै नोंबो किसाले याक फान आतफा मा खायसौसिनाय बा कापमा मा कासौसिनाय इंगे बाङै बुलाय माने इंगे थांखा बाहायसि इंगे हायनि बाङै ओ जागाते कायसा आं नुखा ससियेल मिडिया गो ताबो वाइटिएफ रक त्रिपुरा मथानि जुबक दल बा युथ दल जेकुनु जागो बुबाग्रानि खरकसाफान हाया साखा जेकुनु बर खरकसाफान हाया साखा इंखे बनो बुकुर खोगनायफो बुनायफो तगनायफो न हरनायफो हि माने प्राय हुंकी हायखे कक सागा हायसि आबो हाय सामारंगे आंखे आंनि व्यक्तिगत चाजाय हायङै थांगाता नों पलिटिकल नों पलिटिकल ओंखारला बोलते नों जेसों राजाफानो हाया हजाकसिनाय जेसों बुवाग्राफानो हाया हजाकसिनाय
पलिटिकेल ओंखारलांगोन नों हाया हजागनाय गाहायनि बाङै आंखे पलिटिकेलथ' नों जेफा वक टक सै जेफा हजानाय बिलाय नरेंद्र मोदी प्राइम मिनिस्टार भारत बर्षनि नरेंद्र मोदी पर्यन्तसि फुटु फुटलासनांगो हर जागै खायजाक दंके नोंबो बाग्रापानि खायजाक नायबा खायजाक नाय पलिटिकेल बिले निनि एगेन्स्ट बुबि टं टंले पलिटिकेल बा आलादा बलंके बदल आलादा के नोंबो बाङै हाया सागे नोंबो हाया सासिनाय बिले गाहायनि बाङै ओ बन तैगै आसुक माने दरक लायगै माने ताखु बाय ताखु बा किसिं बाय किसिं माने अमाहायखे साग बाय साग सिनतिप्रासा बाय तिप्रासा अमायखे बुलाय तगलाय माने बा मोखांनायलाय माने आबो ब्लाइके जाया बहायता आनि मते हिंखे गाहायनि बाङै नों जेकुनु पलिटिकेल खायथों जेकुनु राजनीति खायथों नों साग बाय साग हामजागलाय मा तंनाय ताखु बाय ताखु मा हामजागलायनाय तिप्रासा बाय तिप्रासा मा हामजागलायनाय बसि थानसा हायसि नों जेसेबा थानसा हिसादि निनि हामजाग मोनकरै हिंखे नों ताखुनो हामजाग मायाक हिंखे ब नों थानसा हि कक सामने कुनु मिनिं करै हायसि नों जेसेबा सिरि कक सायतंदि ब कुनु थानसाया हायसि नों गरो नों बुनो बुनाय तगनाय नों कक सायतों सानि लगे थांनायबा कय थांया नों बनो हामजाग मोननि बिसिं तैसि नों मा तगनाय आं तेप्रामो थानि लिदारनि बिसिङाव खरकसा नां नुखा सुहेल देबर्मा बनोखे आं मटामटि बनि लेक्चार आं बनो मटामटि थिगं जाग ब कायसा रामचंद्र गाद माने एदिस इलेक्शन सिगां बन कायसा प्रचार खायतोंमा जागो आईपीएफ तिरो बनो बनि प्रचार बनो किसा आक्रमण खायरखा केम खायरखा आफो जाबो कक सामनतों जोंनो जे जों बुटक खायदि जों बनो पाल्टा बरया जों कुनोबो खाया सिना हामजाग मोननि बिसिं तैसि बररनो जों तगनाय हनै जे कक सामन बन कायसा खोक नांमाने हायसि गाहायनि बाङै सुहेल देबर्मा आं ब्लाइके हामबाय मा याफार एम सुहेल न गाहायनि बाङै हामजाग मोननि बिसिं तैसि जों थानसा फायनाय और जेसे श्री कक सायतोंनि थानसा कुनु दिनो थानसा फाया हायसि हामजाग मोन बिसिं के ताखु बाय ताखु मा हामजागलायनाय जत बाय हामजागलायगै जों इसिनि हामजाग मोन मा फुलुगनाय नों बरनो सुबागै मा फुलुगनाय नों सुवा मोनकरै नों बायके थानसा फायनायबा नों ककला सायतो हा सब कहा कक सायतो हा एकजन बर नों सुबा माय आंखे नों बायके नि थानसा फायनाय बहायता आनि मते हिंखे गाहायनि बाङै हामजाग मोनसि तबगा नांनाय बहायता के सापे कैसा बाक्सा जे टिप्रामो थानि नेतानि खुगो बा सापुटानि खुगो खना ताकफानो बीजेपी बाय ताकफानो एलायंस इयाको नै जे कग्रक नुगु सोशल मीडिया रगो बनो तिगले बाहाय सानाय सान बनस आंबो नुखा जे सोशल मीडिया गो बा न्यूज को नुखा कयेकटा चैनल माने अलरेडी निनि कैंडिडेट डिक्लेयर हैफैखा तो फानो खनागो जों एलायंस इयाको हि कक नुगुता बनो ति आबो जों नुखा एलायंस माने जों सेंट्रल गवर्नमेंट बायसि जों एलायंस बा बीजेपी एलायंस गया बाहेर हे कक बाक्सा बा सेंट्रल गवर्नमेंट बायसि जों एग्रीमेंट नो बीजेपी जों एग्रीमेंट गया हायरकटा इंगे तब और जगह वान सकदि माने जे एलायंस हनि कक सानाय रक बा जतो लिडार याबो तिप्रामो थानि बिसिंगो बाहायनो आबो जतो लिडार या माने कयेकजन सि बर उनके एलायंस तमानो हो एलायंस तमाय अमनो हो बर बुसि याको हायसि सेंट्रल रो तब सभा चालगै दं सेंट्रल गवर्नमेंट सभा चालगै दं बीजेपी त्रिपुरा सरकार सभा तब पावर चलै दं बीजेपी इंके नों और जगह बुवाग्रा थाङै दिल्ली को कक सायलायै बा सेंट्रल गवर्नमेंट त्रिपुरा गवर्नमेंट बा त्रिपुरा मथा तीनटा गैसि एग्रीमेंट लायबले इंगे त्रिपुरा को बाहायनो बीजेपी सरकार केंद्र को बाहायनो बीजेपी सरकार इंगे अरनि बिसिङो सि सालागै सि तो अलरेडी सि दुइजन कैबिनेट मिनिस्टार अलरेडी लांजाखा दुइजन कैबिनेट या माने देरटा खरकसा तो आधा मंत्री सि फुल मंत्री सि हायसि माने देर मंत्री हाता तिनि सिनि ताबो बरन गोनां अनिमेश देबबर्मा बथ कैबिनेट इंगे बरन गोनां बिशु केतु देबबर्मा बंके माने कैबिनेट दंस गया बहायता एमएस बहायता इंगे अलरेडी एलायंस सि ताबो थानसाङै सि कैंडिडेट बाहायनो डिक्लेयर ngै थांखा ताबो जागो त्रिपुरा मथा ब बायके प्रचार मा खायनिबा पद्म बुबारो बुदोदि हनैसि जागा थाङै बर प्रचार मा खायनाय बा कक मा पिरसिनाय ओ जागा त्रिपुरा मथा अब आमर सब बुदोदि तो सामाल याबले इ तो एलायंस खानाबले नों ताबो जेकुनु जागो बर कायसा जनसभा खायखा ओ जागा बुबाग्राबो थाङै मा साइसनाय पद्म बुबारो बुदोदि बा बीजेपी प्रार्थी पद्म बुबारो बुदोदि मा सानैबो एलायंस नि थांगा हायसि इंगे फ्लैग बाहायनो अलरेडी बीजेपी फ्लैग थांनाय बताबो त्रिपुरा मथानि कैंडिडेट या जेसपा कक सारि हायसि ओ जागो बुबाग्रानि बिबिजुक फांथों बा बाहानजुक फांथों ताबो बीजेपी नि हयते कैंडिडेट
ba BJP ni singbol bai podosni bubani singbol bai bud basanai botabo Tripura mothani candidate liya botabo already BJP ni candidate singi thang botabo geta bo BJP ni height common ni mote no masole nai bo hingo jao prosaro copy ni thang thani bahino BJP flag tei no kokma pirnai haifano tabo Tripura mothabai BJP to alliance ngi thang khable alliance na bo Tripura mothani borong ngi phano le ni singbol podobuar phal basa khable haba tabo bo podo mane BJP ni bo candidate ngi bo to alliance ngi thang ngi or jaga no tabo Tripura mothani borok bahaino podobuar no bodori prosar ma khainai BJP rok bahaino podobuar no bodori prosar ma khainai ulo alliance ngi thang thansang ngi thangla or alliance ngi hani kok san kono प्रश्न सिफाया जे उ सानाय रक बर नंके आं लिडार हुयाता बर लिडार सगिया हाइसि एलानसि हि कक सानाय र बर लिडार सगिया अंके ते कैसा सर ताक तो ताक जे साखलायमानि बीजेपी हाफां एबा सेंट्रल गवर्नमेंट नि बखातै जे साखलायजाक बा लागु खलायजाक सीएए ओ सीएए न तेगि क्वांगमा सिनि तेरप्रागो गुलि कक साखा एबा प्रोटेस्ट खायलायका बहायनि जे प्रॉब्लम इंग्लाइ तो मनी ताक तो ऑलरेडी साखलाय तो जाका जतो ऑल इंडिया गो सी चलिस नाय सीए गोबनो तेगि ताक Tripura सारनि हायनो किरिजागमोन वांमा हालायजाक नितंगो ओ सीए न तेगिले सार नों बाहाय सानाय अच्छा सीए तो सुदु Tripura गो सिमिया अब अइनो गो हायनो ऑलरेडी सी ऑल इंडिया सी बतो सीए तो डिक्लेयर खायजाखा चालंगै थांखा इंगे सिनि Tripura हास्टेगो बुहायनो ताबो मै थांसिनाय बा ओंखा माहा इनके ओ बिसिंगो सिनि जारा Tripura सातनाय तो आनि मते इनके बिसि वान जानाय करि अलरेडी एडीसी आमसयो तो सीए लागु खायजाया हने अलरेडी डिक्लेयर खायजाक केन्द्र हाफां बाहायनो ओ बिसिंगो फान जेनेरेल जे तंनाय रक बा Tripura सा तंनाय रक इनके अजा तो सुदु अइनो दफानि सिमि फादर हासनि फाया बा सिनि Tripura सारबो फायनाय दंले इनके आइनो जे नुगबानि मते इनके तो जारा सरनाथि इंजाक नि जारा डकुमेन्ट आबो कायसा प्रुफ तंना नंनाय बा ओ बिसिंगो जारा अइनोनि जेबा धर्मनि तै फानो बा जे कुनु प्रॉब्लेम गै फानो निनि हिन्दू धर्म बा मुस्लिम बा ख्रिस्टान हाबो कबांलै फानो बाक्सा बाहायनो तै फानो बाक्सा फायजाक तंया देबा गो बिसिंगो बरनो कायसा प्रुफ तंना नंनाय बा Tripura हास्टेव फायमानि हिंगे आबोनो तै तो आसुक सिनि Tripura सानि बिसिंगो अंके आसुक मुगजागिया महाय प्रॉब्लेम रक बाहायता हिंगे एनआरसी अंगबो बा सीएंबो सिनि Tripura सानि बाङै आसुक एफेक्ट लाक बाहायगि मावा संता अंके हिंगे आसुक सीएन तैगै सिनि Tripura सारक आसुक टेंशन ताना थों हनै अंके कबो मुनार बाहायता गे जे सीए नि रायदा गतो जे सार नुगजागि और जागो 2014 जरातै जारा फायनाय रक 2014 जरातै जारा फायनाय रक बरक नागरिक तो कार्ड नानानै बाङै যোগ্যতা বা নামনাय বা एप्लाइ खायमनाय बा एके और जागा नुगो 2014 जरातै फायखा तो गोबांमा नों थानाय रायदा जायातै हाफायनाय रक गोबानो तैगोनो ता Tripura सारनि सों Tripura सारनि थिनां ताम बांनाय ओ सीए खांखलाय बुसु जरातै लस बा बुसु जरातै लाभ उनाय बनो तैगोनो ता सोमोन कासाजा बनो हनो तो आं तो साया देबा माने कायसा निनि सरनाथिनि प्रुफ ओवा तंफायजाक आबो हायनि कायसा प्रुफ तंगान नायबा जेकुनु निनि धर्मन तै फान प्रॉब्लेम गै फायमानि तंगो मा तंगो अंके आबरनो जदिसि ngै थांखांगे तो सिनि Tripura सानि बिसिंगो तो आबसो करि लेबो हायतो आबसो बाहायनि प्रॉब्लेम तो आसो फाया अंके अयन दफानि बिसिं तो किसु ngै मानो आबो एफेक्ट ngै मानो अंके आबो तो आइन सि सासिनाय हाया देबा जे आइन मानि बनो ngै थांनाय बहायता हामबाय हामबाय